दिनै रनसाइगाम प्राइमारिनि गासै सोद्रोमा बिथांमोन आरो बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दिनै धन्यबाद जासिदों। दिनै बिथांमोना मोनसे प्रग्राम लानानै आंखौ केन्डिडेट हिसाबै दिनैहाय बरायनाय हाबाफारि लादों। बेनि थाखाय बिथांमोनखौ गोसो गोथारै आरो रायजो राजानिसिमखौ आं बरायनाय थादों। दिनै बेहाय आं फैनानै दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै रायजो राजानि जेनोखि सापर्ट आरो बिसोरनि ग्रुपआव जे भट होनो रेडि जादों बेखौ नुनानै आं बांसिनै गोसोआव गोजोननाय मोनदों आरो आं गावखौनो कनफिडेन्स लानो हादों जे बे रनसाइगामाव केन्डिडेट सासे दङ बिपिएफनि बिथाङा बेहाय गावनि जायगायाव जेसेबांनाखि सापर्ट होनांगौ आरो बेसेबांसिम अनसायनाय मोनांगौ बेखौ मोनाखै होननानै आं दिनै बुजिबाय आरो जोंनि बेहाय रनसाइगाम प्राइमारिनिफ्राय जोंनि इउपिपिएल दलआ बांसिन भट लानानै देरहागोन आं बेखौ नुबाय।